बुंखो जों सिनि अबखाय आरसिनगर रेशन शप जागो जों दिनै बाय 5 मास 7 मास 5 मास जों थांगा सिनि एलाकार अ रेशन जों माइरं माइया सिनो गोबां मा गोरै सब समयनो दांखायसे मासाव जों आबनो तै जों रेशन सब माइरं मायाखै जों मासालाय गाबोन बिसिङाव रेशननि आरो दाबुं माइरं बाजाराव 40-45 जागा ओंखाय जों आबनि बागै जों एसडिएम नि थानिबो जों कयेकबार थांगा जों एबं लिखितबो जों एसडिएम साहेबनि थानिबो जों रेखा ओंखाय दाबुबो जोंनो रेशननि बागै कुनु सलिउसन गैयै आं बागै जों दिनै सिनियर पन्चायत अफिसनो जों तालामा सुसामंकलायो अन्य हाबा नगरगाव अन्य रेशन सौरगाव अंके বিভিন্ন दाल थक माइरं तेजपाता বিভিন্ন नुखुंनि नांमानि गान्थिनि नांमानि मस्ला रक मान दङ अरखाय सालबुरुंनि से 5 मास रमै सालजापानो खुरुक जागिया अबन बागै अबन आगेरगाव कुनु साका लेभेलगो कुनु रगै केबो जगाजग रक राखाके जों साका लेभेलाव जों अनेक बार थांगा इन्सपेक्टर फुड इन्सपेक्टर हइते एसडिएम पन्खौ जों आहालगा जों कुनु दाल जा तामनाय थक कुनु सानसे जों मालिया 5 मास जों थांगा जों दाबो अब बाहायखाय सलिउसन मानो जों आमबागैनो दिनै जोङो आसिनगो बुंथनो पन्चायतनो जों तालामा बोसोर तंनाय तालारे माने जों जत खम पन्टसिनाव सलिउसन गभर्नमेन्ट सरकारनि बरफ फायासो पन्टस जों अरो तालारि मा दंनाय এবং जों अरनि कर्मचारि दङ दाबो सिनि पन्चायतआव जों बरनो जों फिया नि सिरिमंग दा आखाय आसिनगर बिसिनि खरचा एडभाइजार कमिटिनि मेम्बार हामबाय रबिन्द्र देवबर्मा हामबाय नियाबा हायख्लायनो नाका बा तामांगै हामबाय तिनी अरो तालार मानि कारण हिके 4-5 मास गरा रेशन माइरं फायां तंखा रैयां तंखा ओंखाय अबनि बागै सिङाव आमसानि बर' अरो फाय तिनी पन्चायत तालार राखा इनके गोबां बरफ दङ बाक्सा दाङैसाव बाक्सा दिनानै दिनखाय इनके बरफ जुदि 4-5 मास माइरं मायां तंखा बरनो अबस्था तामनाय अबनि तिसिं तिनी तालार राखाव जाबो इनको अब मंसा सिमि बुया बसकाङाव असार फायदों मुदायराव फायदों अ जागाव जोंरि कदाल पाइलायो गोनां रखौ ते पाइमानो गरि रगले ताङैसा खासे मारो तांखासे बर मारो पाइजाना के रेशन मारो मा तो हते से लाखे मानो इनके आ तां माने आबनो हते बर आजि माबानि किसिमि सारि जुम पाइमानो इनके ताबो आबो सि बर पाइ सालाय मा तंगौ मारो माया मागनां मारो माया के बर ताम खलायनि बा अबन बागै सि बर दैनिनो सिनिया सलिउसन सल खानि बागै सिनिया पन्चायत तालार राखादा ताबो जरते तामा साजाका बा पन्चायतनि बिसिंते बा कुनु साकाना हयतो कुनु साहाजाग ताबो सजरते तो कुनु सायाक जों साबना साहानाय अब तो साइमिया जों ताबो फानो सिनो प्रब्लेम सल्भ नबा जों अरो पन्चायत सेक्रेटारि दाय अरो जायगा मास्टार दङ दंना तालार राखा ताबो बरक साइमाने साबना साहानाय साबाय सागायाव सल्भनाय अब बरक सानाय हातनो गोबां मा आगिराव पामजानि बर' फिसा गथ'गथ दैजाराव बर'बो आंखौ एसडिएम राव बायंखौ राव दं मा बर'बो सालाया हातनो सल्भनिया अबन बाङि सोंतिनि बायजोंनो अब तालार मा खालाया बो पन्चायत कलाय बो आरसिनगर रेशन शप का रेशन शप का बिसोर रेशन शप आरसिनगर रेशन शप निनि सिरिमं तिनी नंनो आरसिनगरनि जत रेशन शप मारि मायाने लोकालनि बर आरनि दंख संग खायके तासि जरते तिनी बो कुनु सलिउसन मायाका बो बाहाय बसकाङ नंनो हाजाक न जों अमो बायनिया हंगाय बसकाङ जुदि ताबो तालारै अब हाय माने ताफन सल्भ माया हंगे जों तेबो अबन सले तेसे कतर पदक्षेप ना हानाय हामबाय